khwnthahorfinwkhwma YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै गोबावनि उनावहाय मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय आरोना, फिसा ब्लग भिडिअ। आङो दिनैनि भिडिअआवहाय नोंथांमोननो जोंहा जेरै सनानि देहायावहाय बाहायनाय मुलि मोननैसो शेयार खालामनो नागिरदों। माने बे मुलिफोरखौ बाहायनानै आङो मोजां मोनदों नालाय, बेनिखायनो सोरबाफोरबो नांगौ जायोब्ला बेफोरखौ बायनानै लानो हागोन आरो, बेनिखायनो एसे शेयार खालामनो नागिरदों आरो भिडिअनि गेजेरजों। ओमफ्राय बिनि अनगायैबो जोंहा समामाइनि माइरंबो मोनो नालाय, बारा गोबाव जायाखै मोननायाबो, खनथामल'सो जादों। ओमफ्राय बेखौनो दहाय जोङो लायनो थांदोंमोन नालाय, बेयाव एसे भिडिअ लालांनाय जादों। बेफोरखौबो ओरैनो मेम'रि दसथ' होनाय जागोन आरो ना। ओमफ्राय नै माबाया मुलिया बेयावहाय दङ। बै माबा समावहाय जेरै सनाया एसे गोरलै समावहाय बिसोर गाइखेर जानाय मानाय समाव सालाया गुफुर जायोमोन ना, बे समाव आं भिडिअ बानायदोंमोन आरो सोरनावबा सोंहरलाबायदोंमोन, सोरबाफोर मोनथियोबा खोन्थाहर होननानै मुलि। ओमफ्राय दा जाहा जेरै सनानिखौ जि गोबाजों आं हुगार होबाय थादोंमोन। सोरबाबो बुंहरखानाय जि गोबाजों हुगारनानै होबाय थाबानो खारो एरियो होननानै। अबयसे नंगौ, खारनायालाय खारोदां। ओमफ्राय जोंहा जेरै सनानिया फार्स्टनिफ्रायनो हुगाराखैमोन ना, ओमफ्राय एसे रोजा जाबायमोन आरो। ओमफ्राय दा जिजों हुगारबाबो खारलामोन बिनिया, बेनिखायनो बेनो मुलि बाहायनांगौ जादों आरो। ओमफ्राय बे मुलिखौ बाहायनानै सप्तासेयावनो बिराद मोजां साफा जाबाय आरोना बिनिया। बेनिखायनो आङो दा बे मुलिखौ नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो नागिरदों। नै बे मुलिया जाहैबाय अरिजेल आरो, बिराद मोजां हमिय'नि, सप्तासेयावनो साफा जादों। ओमफ्राय बै गिदिरफोरनोबो बाहायजायो बियो। गिदिरफोरनिया माबा जायोना, देहा सिङाव लोमजाज्रोम माज्रोम गगा मोननाय मानाय जाबा बिदि गुस्थि जिङाव, ओमफ्राय आरो बिदि हाथाइ मोदोमफोरावबो जायोना, ओमफ्राय आरो सालायावबो जायो बोरैबा गुफुर सिथरथां माथां बेरलाबनाय बायदि जायोना, बिदियावहाय बेखौ फुनबाय थानांगौ आरो, होमबानिया बिराद मोजां साफा जायो आरो। बियो बेरेमोदै ओमफ्राय आरो मायाबा मुलि लगायदेरनाय नामाथाय, एसे खालेले मोनो आरो। आंनाबो जाखांबाय गगा मोननायावहाय खननै जाबाय। ओमफ्राय बेखौनो लायै हामबाय आरो। ओमफ्राय मुलियाथ' बारा बाहायनाय जायाखै नालाय, मेरला दंबावो। ओमफ्राय सोरहाबाफोर गथ'फोरनो बाहायबायनोबा बेखौ बाहायबोला मोजां आरो। आं मोजां मोननायखाय नोंथांमोननो एसे शेयार खालामनाय जाबाय। बेखौ जोङो रौतायाव लायदों, मिन्टुनियावहाय, हमिय' डक्टर। ओमफ्राय नैबेबो मुलिया बिराद मोजां। बियो माबा आरो, बै जा जेरै सनाया दाखालि बावैहाय गगा मोनबाय थानायजों खर'आवहाय फिसा माइसुमै बायदि फ्रि सिथर बेरदोंमोन आरो, मानोबो नामाथाय, ओमफ्राय बोरैबा सम खुरहरोमोन आरो। बेनिखायनो जोङो मुलि लायनो थांदोंमोन। ओमफ्राय बेयावहाय नै स्केप अइलखौ हरदों आरो, माबानि केकटास नायो मुथु पिक्सारा, केकटासनि आरो। नै बेबो जोङो मिन्टुनियावनो लायनाय। ओमफ्राय बेबो बिराद मोजां आरोना। खनब्रैसो फोनदों आङो, खनब्रैसो फोननायावनो साफा गैला आरो, मोजां जाजोब्बाय। ओमफ्राय बेखौ खर'आवल' नङा, गासै बडिफोरावबो इउस खालामजागोन ओरै होननानै बुंनायखाय आङो बे जाहा जेरै सनानिया बिदियाव माइसुमै बायदि आरो फिसा बेरबावदोंमोन। बिनिया गरमजोंसो जायोना देहाफोराव बोरैबा जाबा जायो नामाथाय, थरनैसो बेरदोंमोन आरो इदियाव गोमोननो। ओमफ्राय बेयावबो फोननानै होबाय आं बेखौ, खननै खनथामसो फोनदों। ओमफ्राय बेयावनो साफा स्लिम खारजोब्बाय आरो। ओमफ्राय बेबो थावा जोबाखै, बहुत बुरजा दङ। ओमफ्राय देनां नांगौ जायोब्ला बाहायगोन होननानै दोनदों आरो। ओमफ्रायो ग्राइप मिक्सार, नै ग्राइप मिक्सारखौथ' जोंहा जोनोम जानायनि सप्तानैसोनिफ्रायनो होनाय जादों, सोरबा बुङो डक्टरफोरा। ओमफ्राय आरो गोबां मानसिनिफ्रायबो खोनादों आरोना आङो माबाफोरखौ, ग्राइप मिक्सारफोरखौ इदि उन्दैद्रायाव होनो नाङा, 6 मास जायाबा होनो नाङा इदि होननाय खोनादोंमोन आरो। नाथायबा जोंहा जेरै सनाया एसे गेस जाबाय थादोंमोन नालाय, ओमफ्रायो होजायो होननायखाय होनाय जाबाय आरो। ग्राइप मिक्सारखौथ' जोंहा मोननै होखांबाय, बथल मोननै। ओमफ्राय नै बे गोदानसो आरो, बेखौबो होयो आरो गेजेर होबाय थाया, जिखिजाया गेस जाबा होयो आरो। उन्दै समावथ' बिराद गेस जायोमोन जोंहा जेरै सनाया, ओमफ्राय दायो एसे खमायबाय आरो। ओमफ्राय दङ बिदिनो जेरै सनानि थाखाय बहुत बायदिसिना मुलि लाबोनानै दोनखानाय दङ।
बियो ओमफ्राय नै सिप्लक्स मेगननि ड्रप बै गथ'फोरा मालाबा गाइखेर जानाय मानायफोराव मेगनाव गाइखेर हाबबा माबा जायो नालाय मेगन मोदैखि मेगन खि जायो ओमफ्रायो इदि जानायावहाय बेखौ इथि ड्रप मोनसे होनांगौ आरो हरसेयावनो साफा जाजोबनानै थाखायो ओमफ्रायो गिदिरफोराबो लाजायो बेखौ मालाबा गिदिरनि मेगनफोराबो मानले मुनले जायो नालाय आंनाथ' जाखायो ओमफ्राय बेफोरावहाय लाबाला साफा जायो आरो ओमफ्राय गथ'फोरनो बाहायनोब्ला बेखौ फार्मासिफोरावबो मोनगोन आरो लायबानो सोरबाफोर नांगौबा एसे शेयार खालामनाय जाबाय आरो बिराद मोजां मुलि बिराद मोजां मुलिखौ आङो शेयार खालामदों माने जाहा जिरि सनानि देहायाव बेफोर बिराद मोजां खाथिदों आरो बेनिखायनो शेयार खालामदों आङो ओमफ्रायो बेयो जाहैबाय पेरास्टामल गथ'फोरनि पेरास्टामल गथ'फोरा मालाबा लोमजाबाला गगा मोननाय गुजुनाय इदिफोर जाबाला एसे दौना होयो आरोना बेखौ जोंहा पेरास्टामलखौ ओमफ्राय बेखौ दौबानो जाहा जिरि सनाया एसे स्रां जायो बिनिखायनो लाबोनानै दोनखादों ओमफ्राय बे फिसाया मा भिटामिन D3 बेखौ हस्पिटालनिफ्राय हरनायमोन आरो दौनांगौ होननानै ओमफ्राय दौनायानो सप्तासेसोल' दौबाय दां ओमफ्राय मुलिया एसेनि जोबनानै थाबाय बियो माबाबाय जानो हागौ सोरखिबाय जानो हागौ माबाबाय दां ओमफ्रायो नै बेयो जाहैबाय थार्म'मिटार ना गथ'फोरा माबायबाथाय थार्म'मिटार आरो जोंहानि जिरि सनानि गिदिरफोरनावबो नायजायो गिदिरफोरालाय आरो गावनि देहायाव लोमजानाय मानायफोरखौ खोन्थानानै लानो हायो हमदांनो हायो नाथायबा गथ'फोरा खोन्थानाबो लानो हाया मानो हाया खायसे मायसे जाबाय थायो ओमफ्रायो मालाबा देहाया बिराद हाव जायो ओमफ्राय बिदि जानायावहाय लोमजादोदां होननानै नायबाला बेयावहाय ओंखारो आरो सोरबा साननो हागौ मुलिफोरखौ नुनानै आयौ जिरि सनाया उन्दैनिफ्रायनो बिराद बायदिसिना जायोदां बेनिखायनो बिराद मुलियानो मुलि होननानै साननो हागौ नाथायबा एसेबां जेबो जासोआ जानायालाय फिसा फिनला जाबाबाबो एसे नांखागौ होननानै जोङो लाबोनानै दोनफैखायो आरो गिनो ओंखारो आरो जोङो खिथानाबो लानो रोङा मानोबो रोङा मालाबा समाव बिदिनो हरदि हरला बायदिसिना जाबाय बायबा एसे थाखाबाला मोजां ना खाथियावनो मोननाय बायदिहै होननानै जोङो लाबोनानै दोनफैखायो आरो ओमफ्रायथ' मुलिफोरखौ एसे शेयार खालामबाय भिडिअनि गेजेरजों ओमफ्रायो दहाय जोंहा सबाबाइनि माइरं लायनायाव भिडिअ लालांदोंमोन नालाय बेखौबो एसे शेयार खालामसै दिनै जोंहा न'आवहाय रावबो गैया माने आं दङ जाहा मुथु दङ ओमफ्राय जाहा जिरि सना दङ आरो गामियावहाय हाबाबो दङ नालाय दायो हाबा दानगोन मोनायावहाय ओमफ्राय बेयाव आइया थांबाय जोंहा आफायाबो गैया चेन्नाइआवसो दंहैयो जोंहा बिजावजालियाबो गैया हिमानसियाबो गैया न'आव दंहैयो बिदिनो आरो आलासि जाहैदो जाबि दादा सावलानिबोलै যাও আৰু কত পৰা এই সমবায়ৰ পৰা সমবায়ৰ পৰা চাউল দি আছে অঞ্জি বৰুৱা गोदो गोदायनि অঞ্জি बर'आ नै माइरं लायनो थांगासिनो सबाबाइनि जोंहाबो माइरं मोनो सिगाङावहाय मोनामोन आरो साख्रि गोनाङा मोना होननानै बुङोमोन नालाय ओमफ्राय सिगाङाव मोनामोन ओमफ्रायथ' जोंहाथ' साख्रि गैखाया ओमफ्राय दा गोदान बानायबाय आरो बानायनानै दा मोनोसै ओइ हेलेना ओइ बाय बाय नै जों गामिनि माइरं लांगिरिफोरा ज' जानानै दङ बेयावहाय मालाय साइकेल लायै फैदो जोंहा थिखोनासो लानांगोन नै माइरं नांगौबा बेयाव बेबायदि होनांगौ आरोना है गिख्रंलायबायदां नै जोंना माइरं लांनो फैनाया बेरायगारलायलायदों आरोना एसे माबाहाय जोंना एसे लेट फैनाया आनलाखिसो जामारबाय नामा पेपार जोबना होबाय आरो पेपार होनोना पेपार जोबना होबाय ओमफ्राय माइरं होग्राया दा पेपारखौबो न'आवसो गारबोदोनो न'आव लायनो थांनो नागिरदों ओमफ्राय है नेबाय थाला बार बोसोरथार होननानै जोङो बै जोंहानिनो मा होनगोन न'खरनि जायो आरो बिसोरनाव एसे ओरैनो बेरायनो फैदों आरो दसे बेरायनानै थांसै
मा दानदों हा अन दानदों नै जोंना बिहाव जायो आरो आङो आफा बिराद मोजां मोजां मेथाइ खननो रोङो आफाया गोदो गोदायनि मेथाइफोर ओमफ्रायो एसे मेथाइ खनहोनो नागिरदों जोंहा आफाखौ दे आफा हो गोदो गोदायनि मेथाइखौ दोंसे स्राय होदो दे खनसिगोनानो एले गोसा मेथाइ खननो दो दे खनबावदो मारै लाखै नोंसा जात्रा जायाखै नामा जात्रा जायैखाय मेथाइयानो लासैसो गाबदो होमबा दा मा खालामनो दा बैसागोआवसो जाहैसिगोन बैसागोआवसो जाहैसिगोन मानो लानो नाङा बैसागो बोथोरा सफैलायबाय माइब्रा संगोना सङाखै बैसागो जासिगोन नि बेनो लंपेन्ट बेनो गस्ला माबा हाबफैनाय नै जोङो गय मोनजाबाय जों खाम जाखांनासो फायखादोंमोन नालाय ओमफ्राय बिराद गय जानो गोसो जादोंमोन आरो आङो जिरिसनाखौ मोनखांनायनि उनावहाय दिनै जों गय जानाया खोनथाम जाबाय आं गयखौनो जास्रायाखैमोन ओमफ्राय दा जाजेननाय जाबाय आरो गयखौथ' माबा जादावबाथाय बिराद जाबाय थानो गोसो जायो खिन्थु जाबाय थानो गोसो जाबाबो बांद्राय जाजानो हानाय नङा जिरिसनानि थाखाय ओमफ्राय दायो जों बिसानिफ्राय थांफिनसै माइरंखौ लानानै न'आव थांसै ओमफ्राय मोनसे खोथाहाय लोगोफोर बिराद दुखु मोनदों आङो र' गयखौ एसे मुलुना लारग'नो हाया आरो बे मोनसे खोथायानो जाहैबाय मानसिफोरा गथ' मोनखांनानै खानाय गयोना ओमफ्राय आंनाबो ओरैबादि गदों आयु खानायखौनो खाननोनो हाया खानजुङावनो खानजुंसे फायो ओमफ्राय आरो बोरैबा खानायफोरखौ ओरै बोबाथाय थफा फायो आरो आखायाव ओमफ्राय दा बिदियाव सानस्रि जाजोब्बाय आंना अयनायसो खानायखौनो ओरै हखोनो हाला ओमफ्राय नैबेयावबो बिदि सिंखावरियाव एसे बोरैबा गोबाबा स्रां जालायबाय आरोना ओमफ्राय खानाया बेसे गोबाव गगोनथाय सोरनावबा सोंलागासिनो आरो आङो गथ' मोनखांनानै खानाय गनायफोरा खै माससो गयो होननानै सोंगासिनो आं गिदो आरो बिदि गबाय थायोबाथ' आंना खानाया सेस जागोन ना बिनिखायनो सोंलागासिनो नोंथांमोना सोरबाफोर मोनथिबा खोन्थाहरलाय खै माससो गयो बिराद गिबाय आरो आङो ओमफ्राय नेनोसै नोंथांमोन खोन्थाहरना हरा ओमफ्राय दायो थांबाय थानोसै न' जिरिसनाफोरा मोसौ गोसोमनि गाइखेरखौ लोंनांगौ होनना बुङोना मानसिफोरा नांगौ जाबा नोंसानाव लांफैनांगोन र' जिरिसना माइनाव बिराद मोजां मोनदों सेन्टाराव बेरायफैनो मोननानै जोंहा जिरिसनाया मिनिलायदों मोजां मोनसोदों जिरिसनाया सुदेम सेन्टाराव फैनानै गोसोखौ सुदेम मोनदों नै दावरावगासिनो थांसै जोङो दा लाना थांदो मिथिबाय